हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना जि सान्दुं गोसा मेगन बुथे बुथे जाखाबाय सिखारग्रोमोनानै एकदमबारे खामानि मावगासिनो आरोना गरमजोंनो बोरैबा मेगना बुथे बुथे जालांबाय नै फुंनिफ्रायनो जि सान्दुंखा आरो थानो हाखाया ओमफ्राय नै मा होनो जोङो बिफा फिसा दाबो सिखारा आयु र'दे आं देखायनो सान्दुंआनो बेसेबा गोजौ थिल्लाला जालायलांबा 6ता जालायलांसै ओमफ्राय फिसाजोआ लोमजादों बारु होमबाबो नालाय दै देखायनो दे माबायदि उन्दुबाय माबायदि एकदमबारे उन्दुखादा आरो नै जि गोदो गोदो उन्दुदो दाबो सिखारा नै फिसाजोआ हराव लोमजादों बारु मुलिसो दौगुलायनाय जादों हरनि 1टासोआव ओमफ्राय हराव उन्दुलाङाखिसै सिरि मोननानै ओमफ्राय नै बिफायाबो नालाय लर सर गैखाया माबायदि गोदो गोदो उन्दुदो आरो दासो साहा लोंलायनोसै आरोना लोगोफोर नै लोंबाय गुदुंथारहाय लोगोफोर गरमाव जि गरम आयु थानोनो हाया माबायदि जोंख्लाबजोबबोखादो खामदो गुदुंथार जि गुदुंखा आयु नै सानदेरजोब्बाय गथ'आ रागा जोंबाय नै नायलाय मानो एफा मोजां फोजाफैदो आङो माबा रागा जोंबाय बेस्रा रागा जोंस'दालाय नै रागा जोंना कम्बल हाबबाय आयु फुंनि ओंख्रिया नै भलजों थाइबेंजों ओमफ्राय खेमसि लाखादोंमोन आरो आंनो हासुनो मोजां जायो नालाय ओमफ्राय नै दा भलजों थाइबेंजों संसै थाइबेंआबो नै माबायदि खेंखाय गायथार लोगोफोर ओमफ्राय जेबो ना था गैया बारु नाबोजोंबा गोथाव जागौमोन दिनै मोनजाया मंगलबार निरामिस सिखारग्रोमोना हैया माथो गोजालाय दे जानाय नायलाय माबायदि टेस्टि नंगौना नङा गोदै ओमफ्राय जोंहा ओंखाम जानोसै ना नै ओंख्रिया दानि भलजों थाइबेंजों सयाबिनजों ओमफ्राय नै इयो पापर आरोना आं पलिथिनाव सोबाय नै जेमथा जायो नालाय जाग्रो ओमफ्राय नै बे मोनसेया रानिनि दाउदै ओमफ्राय नै आरो दालि ओंख्रि किन्तु ओमफ्राय जायोना जाथ'आ सुखुवाखैदां जानो जानोसै लोगोफोर नै पापर गांसेजों जेबो बाथोन साथोन गैया ओमफ्राय दहायनि ओंख्रिजों ओमफ्राय नै फिसाजोनिया गिलासावसो दोनबाय लाखावनो जायगा गैयानो ओमफ्राय नै बेहाय दाउदैजों जाबाय बैहाबो जाबाय मालाय सिरि सिरि जेबो माथो साथो गैया ओमफ्राय फिसाजोआ होनगासिनो आरो मामि रायलायाबो नोंलाय सिरि सिरि इदि होनबाय थाबाय ओमफ्राय नै माबायदि जादों बेहाबा बानलु बाथोन बिदोंमोन बानलुआनो गैया ओमफ्राय बाथोन देजादों एफायदि गरमफोराव थांलाबायोलाय गोदाव सोराव थाङो साबसाबायना इदि थांखालाबायनो एफा गरमाव मानसिफोरा मा जादों न' थांनानैनो साइकेलसो फाहामनो थाङो गोदाव सोरावनो ओइ दा गरम फैबा जागोन जोंहा बिमा फिसा सानैबो ओइनो गारिसो फाहामनो थाङोनो लोमजानाय गथ'आ बेहाय आंनि सिगाङाव बारा खिसिमिनि बिफाजों थांफानो मोनैनि नायलायनाय गस्लाखौनो माबायदि खालामबाय दं गस्ला गोदानखौनो नोङो ओमफ्राय हाथायाव थांबा नों माखौ गाननांगोन खोथालाय हो इसोर नोरैनालाय खनसे जेलासिम पाउडारबो फुदलुन फोनबायमोन देलायबायमोन ओमफ्राय बे बिफाया मटर साइकेलसो फाहामनो थांदो आयौ मैलानो थांबाय थायो लोमजानाय मानसिया थाङो आरो ओमफ्राय बाबाया मुलि दौनाय ना दौयो ओइ आं दा बहाबा थांखोमाना थागोन आंखौ नों दि हाजों गेलेबाय थाबा मिथिखा बिदि हाजों गेलेबाय थाबाथाय गैला आं खारखोमानासो थाहैगोन बहाबा फैदो फैलाय मोसानोबा रिल्स बानायना होनाया लोगोफोर नै अखाया फैमारसिगोन खोमा आरोना दहायो फैया जि सान्दुं जाखाबायमोन आरो ओमफ्राय नै गोसोम जाजोब्बाय आरोना
ओमफ्राय नै सान्दुंबो एसे ओंखारलायबाय ओमफ्राय ओइ नै जाथ' गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय बारबो एसे फैबावसिगोन खोमा ओइ नै दख्ला दोख्लानो होमबाबो बोथोरानो गोसोम जाबाय आरोना नैबे दख्लासेया र' नैबे दख्लासेयानो गोसोम जाजोब्बाय हाबाब मोजां गोबोर बेसेबा एकदमबारे जोमै खाजोबनायानो नै बेसेबा थां थां सान्दुं ओंखारबोलायबाय आरोना एकदमबारे मा होनो जोमै गोसोम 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 जाबोजोबदोंमोन आरो ओमफ्राय आंहा अमायानो सान्दुङाव दं खोमा नांहांबायानोथ' आरो अमाया सान्दुङाव थानो हाया बेसेरा